क'क्राझार सिकनाझारनि मालिगाव गामियाव गुदि बाथौ गारजासालिनिफ्राय माइनावफोरनि लोखि लांनाय फुजा होदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय सिकनाझार सानजा मालिगाव गामियाव थानाय गुदि बाथौ गारजासालिनिफ्राय माइनावफोरनि लोखि लांनाय फुजा होदों। थांनाय सानखालि मेहेरगोनाङै ओनसोलनि गोबां बाथौ धोरोमारिफोरनि बाहागो लानायाव बे फुजाखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो गुदि बाथौ फुजिनानै रायजो जाबोनाय बे सानजा मालिगाव गामिया सिगांनि बादिनो देग्लायबो मागो दाननि नैथि मंगलबार सानाव गामिनि लोखि गारजायाव माखासे नेमखान्थिजों माइनावफोरनि लोखि लांनाय फुजाखौ होदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि दैथायगिरि बिथांमोननिसिम सानजा मालिगाव गामिनि जानानै गिबियावनो गोजोन हामलायनाय मान बावनाय जासिग्रोदों। दिनैहाय जोंनि नैबे सिकनाझार दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय सानजा मालिगाव गामियाव दिनैहाय जोङो बोसोरै गारजा फुजा होबाय थायो हिसाबै जोंहा देग्लायबो नैबे माग दाननि सेथि मंगलबार नैथि मंगलबार बे नैथि मंगलबारखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै गारजा फुजाजों लोगोसे खेराइ फुजाखौ होनो थांखि लादों। दायो जोङो फुंनिफ्राय जागायनानै दासिमाव जोङो गारजा फुजाखौ होखांबाय। दा जोंहा जोंनि न'खरनि जौगानाय, न'खरनि माखासे सुख सान्ति, गामिनि सुख सान्तिखौ लानानै जोङो दिनै गारजा फुजाखौ होबाय। दा बे गारजा फुजा होनायजों लोब्बा लानानै जोंहा लोखि हरनाय मोनसे हाबाफारि दङ। बेनो जाहैबाय दिनैहाय जोङो सिगाङाव जोङो जाबादि फुजियोमोन सिबियोमोन, नाथाय नैबे बोसोराव जोङो एसे डिसिप्लिन भाबै साबना हामनायै आरो मुलुग दरबाराव जोंनि बे बाथौ धोरोमा बयजोंबो मिथिजाथों, सिनायथि जाथों होननानै जोङो दिनैनि नैबे समाव बा देग्लायनि बोसोराव एसे साबना हामनासिनै जों खालामनो सानदों। बेखायनो जोङो ओरैबायदि थिरांथा लादों जे देग्लायनि लोखि हरनायाव जोंनि आइमौ बिथांमोनहा जाय बिथांमोनहा लोखि लांफैगोन बिथांमोनखौ जोङो जाय फाराफारि हरालासिनो जोङो लाइन भाबै मोजाङै मोजांनो हरगोन। बेनो जाहैबाय जोंनि न'खर संसार जानाय एबा रायजोआव बिमा बिफा गथ' गथाय लानानै जोङो संसाराव जाहाथे मोजाङै मोजां रायजो मोनजालाङो, रग बियादिनिफ्राय खैदां खैफोदनिफ्राय जोङो बारग'नो हायो। लोगोसे गथ'फोरनि लेखा फरायनाय सिक्खा दिक्खा बायदि मैया जिखि हाबाफारि जाया मानो आफा आनान गसाइआ जाहाथे जोंखौ मोजाङै मोजां बोर हरो, बिनि थाखाय जोङो दिनैहाय बिमा लोखिखौ हरगोन। बेजों लोगोसेयैनो गारजाया जाहैबाय दिनैहाय जों बुङो जोंनि बाथौ धोरोमनि नियम बायदियै गारजा माने गारजानाय मोदाय, अर्थात गारजानाय लोखि। बेनो जाहैबाय जोङो बोसोर खालाव गायो फुयो आबाद खिथि मावो। बेवहाय जोंनि आबाद खिथिफ्रा बबेथिंबा लस जालाङो, बबेथिंबा खहा जालाङो, बबेथिंबा लाबा लाब फैयो। दा बै लस जानाय खहा जालांनायफोरखौ जोङो नैबे दिनै गारजा फुजानि गेजेरजों दामै दियै आफा आनान गसाइ अबंलावरि आफा बोराइ बाथौखौ लोगोसे बिमा लक्षिखौ जोङो खाम सिफुं लानानै बराय दिनैहाय जोङो गाबै लिंहरदों। हाथा हामा जोंनि गायनाय फुनाय माइ बिदांफ्रा दिनै दुब्लि भुमाफ्राव बिदां दांसे माने जनानै थाबोबाय, फिथाइ थाइसे जनानै थाबोबाय। बैफोर लोखिफोरखौ जोङो दिनै बुथुमनानै जोंनि बाथौ धोरोमनि नियम खान्थि बायदियै जोङो दिनैहाय जोङो खाम सिफुं जरा लानानै जथा लानानै जोङो बराय लिंहरदों। बेखौनो जोङो दिनैहाय न'खर हरनाय जागोन आरो बिलाइनाय जागोन। मानो होनोब्ला दिनैहाय गुरुब दुखि रान्दि दुखि गासैबो बिथांमोनहा दिनै बाथौ धोरोम एबा गारजा फुजाखौ होनायाव गोबां बिथांमोनहा थाइसे थाइनै मासे मानै दाउसा थाइसे थाइनै फैसा बिथांमोनाबो दान हरदों। बेखायनो जोङो बिथांमोननोबो दिनैनि बे जोंनि थाबोनाय दुब्लि भुमियाव थाबोनाय लोखिफोरखौ जोङो हरगोन, गासैनोबो हरजोबगोन। आङो आच्चा, बे जोंनि गारजासालि, बे गारजासालि जायगायाव जों मानि थाखाय माइनावखौ लांनो गोनां जायो आरो बे माइनावखौ जों मानि थाखाय दैखोनानै आइजो माहारिखौ जों मानि थाखाय लांहोनाय जायो? दा बिनि थाखायनो जोङो बुंनो सानदोंदि जोंनि रक्तबलि बाथौ धर्मनि जे नेम, बे नेमानो जाहैबाय
जोंहा गारजा बे गारजाया जाहैबाय मोनसे बायहेरायाव गारजा होननाय दोननाय दङ बे गारजाया जाहैबाय जोंनि जे माखासे दुब्लिबारियाव माखासे माइ दैफोरा मोसौ आगानजों थाबोनाय आरो माखासे हाब्रु हालाफोरजों गफबबोनाय सोरबा गाथुम गुथुम खालामबोनाय बेखौ जोङो नैबे गारजासालि जायगायाव जुथुमनानै दोनफैहोनानै जोङो बेखौहाय गारजासालिनिफ्राय बरायनानै लांनाय जायो। दा बेखौ जों हौवा माहारिया लांनो हाया। दा जोङो बेनि थाखायनो आइजो माहारिफोरखौ जोङो थावसि दख'ना गानहोनानै समायना रमायना जि गुफुर जोमहोनानै दनावहाय गय जरा फाथै जरा होनानै आरो थाखा जरा होनानै आलारि बाथि सावनानै बिमा लोखिखौ जोङो बरायनानै आलो आलो लांहोनाय जायो। आरो बेजों लोगोसे जों मिथिहोनो सानदों जोंनि जे माखासे रक्त बोलिनि मोनसे नेम बे नेमानो जाहैबाय जोंनि सिगांनिफ्रायनो जे सोलिबोनाय आबै आबौ खिन्थाबोनाय माखासे समाव जे रक्त बोलिया अबे समनिफ्राय फैदों बे रक्त बोलिखौ जों फोसावनो सानदों बा बुंनो सानदों जे आबै आबौ खिन्थाबोनाय हिसाबै जेथ'मानि गोदोनि दिनाव जों मिथिनो मोन्दों आबै आबौ खिन्थानाया जाहैबाय माने मोनसे देबताफोरा नारसिनदोंमोन जाहैबाय गोदोनि दिनावहाय बे नारसिनबाय थानायाव जे माखासे थैनाय थांनाय थानायाव बिनि थाखायनो जे जोङो रक्त बोलि फुजाखौ होनो गोनां जादों। जिउनि बदलै जिउ दाउमा दाउसानि जिउखौ जोङो होनो गोनां जादों। बिनिफ्राय जोंनि जे मानसि माहारि बा बर' माहारिया बा जोंनि रक्त बोलि बाथौ जे सिबियारिफ्रा बिनिफ्राय जोङो रैखा मोननो हायो। बे रैखा मोननायनि गेजेरजों दासिम जोङो जे आबै आबौआ सिबिबोनाय खुलुमबोनाय बेखौ जों खुलुमगासिनो दङ। बेखौनो होनदों जोङो गारजा गासोना दानिल' नङा गोदो गोदायनिफ्रायनो दङ। आरो खेराइ फोरबो होननाया गोदोनिफ्रायनो दङ। खेराइ फोरबोआ अबेनिफ्राय फैदों मोनसे कालसार हिसाबै जोङो बाहायजेननाय जादों सिगां समनिफ्रायनो। बिनि थाखायनो दासिमबो जोङो खेराइ फोरबोखौ गारनो थाङा जोङो कालसार हिसाबै बाहायो। बिनिखायनो जाहाथे गोजौ लेभेलाव जे माखासे जोंनि फुजा फाथालि होनाय बा माखासे जोंनि फुजा फाथालि होनाय जायगा सक बेरा बेफोरखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोङो मिथिहोहरनाय जायो जे जोंहा औवानि थारजोंनो जोङो बेंखननानै दोननाय जायो। जाहाथे बेफोरखौ दिसप्लिन भाबै जोङो बाउन्डारि मोनोब्ला जों मोजां जायो आरो साबसिननिफ्राय हामसिन जोङो बे गारजासालि खेराइसालि जे मन्दिर बे मन्दिरखौहाय जों मोजाङै मोजां जोङो दोननो हायो बा जोङो माखासे दिसप्लिन भाबै जोङो सिनायथि होनो हायो। आं बेखिनिखौनो खावलायबाय। दिनैनि जे माखासे नैथि मंगलबार बे नैथि मंगलबारखौ लानानै जे जोंनि मागो 2 थारिख बे 2 थारिखआव दिनै गारजा गासोन होगोन। बे गारजा गासोन होनायजों लोगोसे बिमा लोखिखौ आइजो माहारिफोरनो जोङो न'आव आलो गोजोनै दोनहैथों आरो जोंनि गामिनि जे माखासे बाथौ सिबियारि बे रायजो राजाफोरा बिमा लोखिखौ लांनानै आलो गोजोनै मोजाङै सस्ति मथन रायजो जाहैनो हाथों बा मोजाङै मोजां फिसा फिसौखौ न'खराव मोजाङै मोजां सुख बेयादि बा रग बेयादि जायालासे मोजाङै मोजां रायजो जालांनो हाथों बा आवगायलांनो हाथों। जेब्लायबो आफा बोराइ बाथौआ बिमा लोखिया अनहरथों बेखौ जों खावलायो जों मोनथिहोयो। ओंखायनो जोंनि जे माखासे दिनै मिडियानि गेजेरजों जों फोसावहरनो सानदों बा मिथिहरनो सानदों गोजौ लेभेलावहाय खुनु जोंनि रक्त बोलि बाथौ जे सिबियारि बेफोरखौ माखासे दिसप्लिन भाबै जों नुवाखै। जोङो आइजो माहारिफोरखौ दिसप्लिन भाबै दिनै लाइननि फज'दों। बे लाइननि फज'नानै दिनैहाय मोनसे रहस्य जोङो हाला हाला दामनाय देनायजों खाम सिफुंजों बोखांनानै जोङो बेजों बरायनानै आइजो माहारिफोरनो दौरि बिथाङा खर'आव रुजुननाय जे दन बे दनावहाय दैखोनानै हरनाय जागोन। जाहाथे बे लोखि देबिया मोजाङै मोजां गाखोनानै थाङो मोजाङै मोजां न'खराव सहैयो। बिनि थाखाय आफा बोराइ बाथौनाव हाजार रोजा रोजा जोङो बोर बिबाय बोसोन बिबाय। जाहाथे जोंनि सानजा मालिगाव गामिनि जे रायजो राजा बाथौ सिबियारि बे रायजो राजाफोरा सुख सान्थि जेबो बेफर आफर जायालासे जेबो निदान सिदान जायालासे खैफोद आफोद जायालासे जाहाथे सुख सान्थियै रायजो मोनजालाङो गोजोर भाबै जोङो सिबिलांनो हायो। बिनि थाखायनो जोङो मिडियानि गेजेरजों फोसावनाय जाबाय। आरोबाव बुंहरनाय जायोदि जोङो जे बाथौ धर्म बे बाथौआ जाहैबाय जोङो नैथि मंगलबाराव जोंहा मोनसे
नैथि मंगलबार जोनोम सान मोनबाय बाथौआ बेजों लोगोसेयैनो जोङो बेखौ सरजाबनानै दिनै नैथि मंगलबार बायदि जोङो फालिनानै दिनैनि जे गारजा गासोन होनाय बे गारजा गासोनजों लोगोसेयै जाहाथे गोजौ लेभेलसिम मिथिहैनानै जोंनि जे मोननांगौ बिटिआर गभर्नमेन्टनि जे माखासे जोंहा एजिकिउटिभ मेम्बार एबा चिफ सारा जाहाथे जोंनि सक बेरा बे सक बेरानि सायाव औवानि बेरा दङ बे औवानि बेराखौ जोङो बाउन्डारि वालखौ जाहाथे जोङो होनो हायो जाहाथे जों नायसनजायो जाहाथे गोजौआव सहैथों जोंनि आसामावल' नङा बिटिआर गभर्नमेन्टआवल' नङा इन्डिया गभर्नमेन्टसिम सहैथों बे मिडियानि गेजेरजों आं बेखिनिखौ खावलायनानै जाहाथे जोंनि जे रक्तबलि बाथौ सिबियारि जे रायजो राजा जोंनि जे माखासे डिसिप्लिन भाबै खेराइ फोरबो खुंनाय गारजा गासोन खुंनाय बिनि जे नेम निथि बेखौ फंनैसोबाबो आबै आबौ खिन्थालांनाय हिसाबै बे खोथाखौनो फोलायनानै होनानै बा बुंथिनानै होनानै आंनि जे सुंदु जे मिडियानि गेजेरजों मिथिहोनाय बेखिनिखौनो आङो बुंनानै फोसावहरनाय जाबाय बा मिथिहरनाय जाबाय गोजौ लेभेलसिम बेखिनियानो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।